माब्ला गोजां बोथोरनि ड्रेसखौ जोबथेसालियाव थाग्राफोरनो हैनो हागोन आरो माला बेसेबां बिथांमोननो गोजां बोथोरनि थाखाय बेसेबां इस्यु खालामना हरगोन बिटिआर सरकारा बेखौसो आङो जोंनि बर' मिडियाफोरखौ खावलायहरो। बड'लेण्ड बासफ्राथ' दिनैनि समाव बोरायजोब्बाय। बड'लेण्ड बासनि गाबफ्रा दिनै गोजाननिफ्राय सिनायहरला। दिनै बेबायदिखौनो नों मावनो हायाब्ला अब्ला नों सिमा बारायनायखौ मा मावनो हागोन? खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा। दिनैनि बे समाव आं बयखौबो आसा खालामो जेरावखि थाया दसे सम गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खामानिखौ बुजिलांगोन। आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। बे समाव जोंनि बर' हारिनि बर' निउसफोरखौ आं खावलायो। जोंनि बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि मैया दाखालिसो बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना गावसोरखौ दुखु गोनां माखासे खोथा फोरमायो। हारिनि गेजेराव बिथांमोना माखासे खामानि मावलांनो थाखाय आरो सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोरबा रायजो राजाफोरखौ जिखुनु जाया समाव सरकारनि खाथियाव सोरबा दैदेनगिरिफोरनि खाथियाव गोनां जायोबा सम सम गासिबनिबो जानानै बुंनो गोनां बायध'था जागोन होननानै बिथांमोना फोरमायो। बेबायदि समाव आंबो बिथांमोनखौ खावलायहरो बे आंनि चेनेलनि गेजेरजों जेरैबायदि बिटिआर एकर्डखौ एनडिएफबिनि थ्रुयै बा एनडिएफबिखौ लानानै जेरैबायदि दिल्ली सरकारजों जेरैबायदि एकर्डखौ खालायदों बेबायदि समाव जाय बिथांमोना डिआर नाब्ला सारखौ लानानै सिनियर जुनियर गासैबो सोद्रोमाफोरनि थाखाय जेरै जोबथेसालियाव दं। दिनैनि समाव जों नुबाय थादों सोरबा दैदेनगिरिफ्रा जोंथि जोंब्लाव जेरैबायदि गारि गुरा लादों आरो फुंनि बेलानि माखासे जों ड्रेस पार्टिखौ मालाबा समाव गुफुर मालाबा समाव गोमो मालाबा समाव बिदिनो जोंथि जोंब्लाव माखासे गाननाय जोमनाय मुखुबखौ सोलायबाय थायो। बेबायदि समाव दिनै लाजिनो रोङाखै प्रमद बर'आ जाय दिनै डिआर नाब्लाखौ लानानै एनडिएफबिनि माखासे थांखि बिथांखिखौ लानानै रायजो राजाफोरनि हेफाजाबखौ लानानै जेरै बिटिआर एकर्डखौ होदों थिग बेबायदि आं आसा खालामो जोंनि बर' माखासे मिडियाफ्रा प्रमद बर' आरो दिपेन बर'खौ लोगो हमनानै आरो लोगोसे इउजि ब्रह्मखौ लोगो हमनानै बिथांखौ नारसिननांगौ जाय दिनै लाजिथावना जेरैबायदि एनडिएफबिनि माखासे थांखि बिथांखिखौ लानानै जेरै एकर्ड खालायदोंब्ला जोंनि बर' मिडियाफ्रा बिथांमोननाव सोंनो हानाय जानांगोन। आं बेखौ खावलायो आरो सोंनो हानाय हायिया बिथांमोननि माखासे जागोन। नाथाय आङो बिथांमोनखौ खावलायो जोंनि बर' मिडिया हिसाबै बा जोंनि बर' रायजो राजानि खामानि मावनो जि आवगायबोदों बिनि थाखाय आं खावलायो बर' मिडियाफोरखौ बिथांमोननि खाथियाव थांनानै जाहाथे जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय जेकेट जुथा लंपेन्ट जिखुनु जाया गोजां बोथोरनि गुदुं जि बा गुदुं गानग्रा बेबायदि माखासे लंपेन्ट जुथाखौ बिथांमोननाव सोंनो हागोन ना? जेरैबायदि बिथांमोना सोरांबानो ड्रेस पार्टिखौ बदलायो बा सानसेयावनो बिसोरो फुङाव बेलेग मोनायाव बेलेग सानसुआव बेलेग ड्रेस गाननो हायोब्ला अब्ला दिनै बर' हारिनि माखासे थांखि बिथांखि आरो जेरै डिआर नाब्लानि थांखि बिथांखि जिखुनु जाया एनडिएफबिनि सिनियर जुनियर गासैबो एनडिएफबिनि थांखि बिथांखिखौ लानानै जुदि एकर्ड खालायनो हादोंब्ला बेखौनो आं आसा खालामो जोंनि बर' मिडियाफ्रा इउजि ब्रह्म प्रमद बर' दिपेन बर'नाव थांनानै सोंनो हानायखौ आं आसा खालामो। थांनानै सोंहैनांगोन माब्ला गोजां बोथोरनि ड्रेसखौ जोबथेसालियाव थाग्राफोरनो हैनो हागोन आरो माला बेसेबां बिथांमोननो गोजां बोथोरनि थाखाय बेसेबां इस्यु खालामना हरगोन बिटिआर सरकारा बेखौसो आङो जोंनि बर' मिडियाफोरखौ खावलायहरो। लोगोसे आङो बर' मिडियाफोरनि सायाव आसा खालामो आरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आङो निमाहा बियो। लोगोसे आं बेखौनो खावलायो जोंनि बर' मिडियाफ्रा बर' रायजो राजाफोरनि थाखाय जिखुनु जाया खना खनला बर' हारि बा ट्राइबेल हारिनि रायजो जानायनि सायाव जेरैबायदि प्रमद बर'आ जेरैबायदि खोथा बुंबोदोंमोन जिखुनु जाया समाव माखासे राजनितिक हान्जायाव थानानै खामानिखौ मावफुंजोबनो हाया होननानै जोंबो मिथियो। अब्लाबो जोंहा बुंनांगौ अधिकार दं। प्रमद बर'आ जेरै जिखुनु जाया आबसुनि मेलफ्राव आरो दिनैनि बे राजखान्थि मेलफ्राव जेरैबायदि प्रमद बर'आ बुङो जोंनि माखासे बर' हारिनि थांनानै थानाय ट्राइबेल हारिनि थांनानै थानायाव प्रमद बर'आ राजखान्थि हान्जायाव थानानै गावनि नुहुरखानाय बयबो समायना रमायना दिनै बुंदों फुलबारि गेजेरावसो बर' न'खरफ्रा रायजो जानो गोनां जासिगोन आरो बेखौनो आं खावलायो जोंनि बर' हारिनि गेजेराव रावबो बुंफेराखै ट्रेननो बासनो गारि गुरानो
जिखुनु जाया समाव प्रमद बर'आ बुंबाय थादों बर'फोरनि गेजेराव ट्रेनाबो सोलायसिगोन गारि गुरायाबो सोलायसिगोन नाथाय आजिथावना बाथ्रा जेब्ला बिटिसि गभर्नमेन्टआ जेब्ला बड'लेण्ड बास लाबोदों प्रमद बर'आ बे बड'लेण्ड बासनि गाबखौ मानो गोदानै होफिननो हायाखै प्रमद बर' नोङो जेरैबायदि खोथा बुंदों बेबायदि खामानि मावनो हायाखै जेब्ला बिटिसि सरकारा जेब्ला बड'लेण्ड बास लाबोदों जेरैबायदि बर'फ्रा मोनसे गाब दंमोन आरो बर'फ्रा मोनसे सिम्बल दंमोन बे सिम्बलखौ दिनै मानो नों दिन्थिनो हायाखै आरो दिनैनि बे समाव बड'लेण्ड बासखौ मानो नों कालार होनो हानाय दिनैनि बे कालारनि नोंहा सरकारनिफ्राय बिनानै लाबोनो हानाय गोहो गैया नामा बड'लेण्ड बासफ्राथ' दिनैनि समाव बोरायजोब्बाय बड'लेण्ड बासनि गाबफ्रा दिनै गोजाननिफ्राय सिनायहरला दिनै बेबादिखौनो नों मावनो हायाब्ला अब्ला नों सिमा बारायनायखौ मा मावनो हागोन बिनि थाखायनो आं बर' मिडियाफोरखौ खावलायो बर' मिडियाफ्रा जुदि जाथिनि खामानि मावनो ओंखारदोंब्ला जेरैबायदि प्रमद बर'आ सोरांबानो सिमा बारायनाय आरो फुलबारियाव बर'फोरखौ बा फुल बागानावसो रायजो जानो जेरैबायदि होसिगोन गारि गुरायाबो माने बर'फोरनि गारि गुराया बेलेग बासआबो बेलेग नाथाय दिनैनि बे समाव जेब्ला आर'नाइ ट्रेन बे आर'नाइ ट्रेना साबैसे बर' रायजो राजाफ्रा दिल्लीयाव थांनो थाखाय डिसकाउन्ट जायो साबैसे बर' रायजो राजाफ्रा बेमार नायनो थाखाय दिल्लीयाव ओरैनो फ्रियाव थांनो मोनो आर'नाइ ट्रेना बोरो बे आर'नाइ ट्रेननि जायफोर जेरैबायदि गाजा गोमजा बेसेबांबा ट्रेननि खथा खथा जेब्ला आर'नाइ खानानै हरदोंमोन बे आर'नाइखौ फानोब्ला सोरबा सासेनि बे बेमारखौ नायनो हागौमोन जेब्ला आर'नाइ ट्रेनखौ जेब्ला आर'नाइ ट्रेन होननानै जेब्ला नाम खालायना होबाय अब्ला जिखुनु जाया बर' लिडारफ्रा रंजाखांदोंमोन बे रंजाखांनायाव ओरैबायदि आर'नाइ खादों बे आर'नाइया गांबेसे गांसे आर'नाइयाथ' 1500 थाखा 2000 मोनसे आर'नाइनि दामा होमबा बे आर'नाइनि माखासे दामा बहा थांखो आरो दिनैनि बे समाव आं खावलायो बर' मिडियाफ्रा मालाबा समाव इउपिपिएलनि मानसिया बिपिएफआव हाबलायबाय आरो मालाबा समाव बिपिएफ हानजाया इउपिपिएल हाबलायबाय बे आर'नाइ गानहोयो जेब्ला बै जाय बिथांमोना लासिसिं जेरैबायदि आर'नाइ गाननानै मा मोनखो बे आर'नाइनि बे फैसाखौ सोरबा आथिं लेंग्रा लेंग्रिनो बिथांमोननो हो आरो सोरबा लेंग्रा लेंग्रिनो आर'नाइखौ गोदोनायाव गानहो बै जाय मानसिया मालाबा समाव बिपिएफनि हानजानि मानसिया जेब्ला इउपिपिएलआव हाबबाय आरो जेब्ला बै हाबबाय लाजिनो रोङाखै मा मावदों जाय मानसिफ्रा ओरै सोलाय सोलो जाबाय थादों बिथांमोना मा मावदों जाय मोजां मावग्रा मानसिया बिपिएफ हानजायाव थाबाबो मावखागोन आरो जाय मानसिया इउपिपिएलआव दं इउपिपिएलआव जाय मानसिया मोजाङानो जाखागोन बेनो आं खावलायो जाय मानसिफोरा सोलाय सोलो जाबाय थादों लाजिनो रोङा जेरैबायदि सावरि बादालाव जेरै जाय मानसिया खामानि मावग्रा मानसिया जेब्ला मेंनानै जुमाय खुरैसे लोङो बे समाव जाय मानसिया खामानि मावग्रा बे मानसिया खुरैसे बा खुरैनै लोंनानै ओंखारलाङो जाय मानसिया खामानि मावै मानसियासो सावरियाव फैनानै हरफा थोलो लोंग्रा थिग जों बेबायदिसो बिथांमोननि आखल आखुखौ जों नुदों बेनि थाखायनो आं खावलायो जाय बिथांमोना ओरैनो गोदोनायाव आर'नाइ गानबाय थानायखौ आरो जायनि पार्टिफ्रा आर'नाइनि फैसाखौ बहा मोन्दों बे आर'नाइफोरखौ जाहाथे बे लेंग्रा लेंग्रिनो होयो आरो जायफोर बे गोदोनायाव आर'नाइ गानजानाय लाजिनो सोलों आर'नाइ गाननो लुगैनानै जायफोर गोदोनायाव गावनि महरखौ बे ससियेल मिडियायाव नुजानो लुगैनानै माखासे सोलाय सोलु बिथांमोना बिनि जानगार थानांगौ आरो जोंनि बर' मिडियाफ्रा सोंनांगौ बे आर'नाइ गाननानै बिथांमोना मा मोन्दों जोंनि बर' मिडियाफ्रा सोंनांगौ आरो सोरनिबा गोदोनायाव आर'नाइ सोनानै सोरबा दैदेनगिरिया मा लाब जादों जिखुनु जाया दिनै बिपिएफ हानजा आरो इउपिपिएल हानजाया जोंनि बर' हारिनिनो जाय मानसिफ्रा बिथांमोना मावनो हाया सिरिथा जाय मानसिया बिपिएफ हानजायावनो दङ बिपिएफ हानजायावनो था आरो सोरबा इउपिपिएल हानजाया इउपिपिएलआवनो था जिखुनु जाया मोननै पार्टियाबो बर' हारिनि थाखाय मा मावदों दिनै माखासे लाजिथावना बाथ्रा बेखौनो आं बुंगोन बर' मिडियाफोरखौ मोनसेल' बाथ्रा आं सोंजानो लुगैयो जेब्ला गुफुर हालामनि माखासे जारिमिनखौ लानानै जेब्ला दिल्लीनि दरजाया गेवदों बिनि थाखाय आं आसा खालामो गुफुरनि जारिमिनखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया माला सोनो हागोन नोंथांमोना बेखौ थाबैनो सों आरो प्रमद बर'नि खाथियाव थांनानै सों आरो दिपेन बर'नाव सों बिथांमोना दामि दामि जेकेट गाननानै दामि दामि ससमा गाननानै दामि दामि जुथा गारि गुरायाव गाखोनानै दिनै मा मावनो हादों बेनि थाखायनो आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुंबावो जोंनि बर' मिडियाफ्रा जोबथे साइलाव थाग्राफोरनि थाखाय जेकेट गस्ला जिखुनु जाया जि गुदुंखौ माला हरनो हागोन दिपेन बर' आरो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ बिथांमोना जोबथे साइलाव माला हरनो हागोन बेखौ जोंनि बर' मिडियाफ्रा आंनि खावलायनायखौ आं बिथांमोनखौ सोङोब्ला ओरैबायदि आं जिखुनु जाया बर' मिडियाफोरखौ बिथांमोननि आथिं हमनानै आङो खुलुमगोन आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आङो बर' मिडियाफोरनि खाथियाव निमाहा बियो।